लोगोफोर बे भिडियोआव नोंथांमोना नुनो मोनगोन गुगल क्रोमनिफ्राय बा गुगोलनिफ्राय इमेजफोरखौ माबोरै कपिराइट गैयालासे जोङो डाउनलड खालामना लानो हायो आरो जों रिइउज खालामफिननो हानाय जायो जोंनि बायदिसिना कमार्शियेल वेबसाइटफोराव। अब्ला लोगोफोर नोंथांमोना जाय बिथांमोना मिथिया अब्ला बे भिडियोखौ नायनानै लानो हानाय जागोन आरो जायफोर बिथांमोना मिथिखायो अब्ला नायाब्लाबो जागोन आरो मिथिनानै नायोब्लाथ' हाजासे साबायखर बावनाय जाबाय। अब्ला लोगोफोर फैदो जोङो कपिराइट स्ट्राइकनि गैयै इमेजफोरखौ माबोरै डाउनलड खालामो बेनि सोमोन्दै मिथिना लादिनि। कपिराइट स्ट्राइक जायखौ होननानै बुंनाय जादों बेयो जाहैबाय लोगोफोर जोंनि गुगोलाव जेसेबांनाखि जों फट'सआनो जा इमेजआनो जा जायखिजाया जों पिक्सारफोर नुयोब्ला बेफोर गासैबो गुगोलनि नंजोबा, जोंनो फ्रि हगारनानै होजोबाखै। बेखौ माखासे गोबां वेबसाइटफोरासो कमार्शियेलि हगारनानै होयो। बेखौनो जोंनो गुगोलाव जेब्ला जों सार्च खालामो अब्ला बेखौ जोंनो श' खालामनानै होयो आरो जों बेखौनो मोन्दों होननानै जोङो जायखिजाया मायखिया डाउनलड खालामनानै जोंनि इउटुबानो जा ब्लगारानो जा बायदिसिना फेसबुकआनो जा जोंनि पेजफोराव जोङो पेस्ट खालामनानै बा कपि खालामनानै जोङो हगारफिननाय जायो अब्ला जोंनियाव कपिराइट स्ट्राइक मालाबा फैफ्राङो। जुदि इउटुबारब्लाथ' नोंथाङा बेखौ नायनो गोनांथि दंथारो। जोङो इउटुब भिडिअ खालामनायाव जोंनाव गोबांथार माखासे हेल्पनि थाखाय इमेजफोर गुगोलनिफ्राय लानांगौ जायो। दा बेफोराव जों बाहायोब्ला माखासे कपिराइटफोर थानायखौ जों बाहायफ्राङोबा जोंनि चेनेला कपिराइट स्ट्राइक फैगोन आरो जुदि कपिराइट स्ट्राइक फैयोबा जोंखौ मनिटाइजेसननि थाखाय गुगोल एडसेन्सआ 3 मान्थ 6 मान्थ एबा 1 इयारनि थाखाय जोंखौ सासपेन्ड खालामनानै दोननाय जायो। अब्ला जेब्ला सासपेन्ड खालामगोन अब्ला जोंनि चेनेला जेबो खामानियाव फैनाय जानाय नङा एबा जोंनाव सोलिब्लाबो जोंनाव एड्स फैनाय नङा, एडभार्टाइजमेन्ट फैनाय नङा। जुदि एडभार्टाइजमेन्ट फैयाब्ला जोंनि भिडिअस एबा भिडिअ खालामनाय बा जोंनि क्रिएटरनि जेबो लाब थानाय जानाय नङा। अब्ला लोगोफोर फैदो जोङो थाबैनो मिथिना लादिनि माबोरैहाय जों खालामनाय जायो। बिनि थाखाय लोगोफोर जोङो फार्स्ट टाइम जों गुगल क्रोम ब्राउजाराव थांनांगोन। गुगल क्रोमाव थांखांनायनि उनाव नोंथांमोना बेहाय मोनथाम अपसन नुदों डटनि उनाव बेहाय खालामनांगोन रिकुवेस्ट डेस्कटप साइट, बेखौ जोङो अन खालामना लानांगोन। बेहाय अफ दङ, नोंथांमोननियाव अफ दंबा नै बिदि अन खालामनानै ला। नोंथांमोना नुनो मोनबाय जानांगौ बेहाय अन जाबाय नै। बिनिफ्राय नोंथांमोना सार्च बाराव जायखिजाया इमेज सार्च खालामबानो जाबाय। जेरै जाय हमना ला एप्पल इमेज सार्च खालामबाय। सार्च खालामनाय लोगो लोगो जोंनाव गोबांथार इमेजफोर फैगोन बेहाय। दा बेवहाय इमेजाव क्लिक खालामनानै हो। इमेजाव क्लिक खालामनानै होखांनायनि उनाव नोंथांमोना बेहाय गोबांथार इमेजफोरखौ नुनो मोननाय जागोन। नाथाय बे इमेजफोरा जोंनि थाखाय मा नंजोबा, फ्रि नंजोबा। बबेयावबा कपिराइट दङ, बबेयावबा कपिराइट गैया। नाथाय जों बेयाव नायनानै जों सिनाया बबेया कपिराइट दङ, बबेया कपिराइट गैया। बिनि थाखाय जोङो नाथाय बाहाय मोनसे प्रसेस दङ। बेहाय नोंथांमोनहा नैबेयावखि जेनाखि टुल्स लिरनाय दङ, बे टुल्स लिरनायाव नोंथांमोना बेहाय क्लिक खालामनानै होनांगोन। जुम खालामनानै होनि, टुल्सआव क्लिक खालामनानै हो। क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोना बेहाय ओरैजाय साइडथिंजाय नुनो मोनदों बेहाय नैबे इउजेस राइट्स दं। बेहाय बे इउजेस राइट्सखौ जोङो क्लिक खालामनानै होनांगोन। जेब्लाना जों इउजेस राइट्सआव जोंनाव क्लिक खालामनो होगोन अब्ला बेहाय अपसन फैगोन। अपसना मोनब्रै अपसन फैगोन। बेहाय दङ सेकेन्डआव दङ नै मा दङ लेभेल फर रिइउज उइथ मडिफिकेसन। बेनिफ्राय दङ लेभेल फर रिइउज, लेभेल फर नन कमार्शियेल रिइउज उइथ, बेयाव गोबां मोनब्रै दङ। दा नोंथांमोनहा बेखौ नायबानो जाबाय। दा बेखौ गुबुनफोरखौ जोङो गोसो होनो नाङा। नैबे सेकेन्डआव थानाय जायनाखि नैबे लेभेल फर रिइउज उइथ मडिफिकेसन बाहाय जोङो क्लिक खालामनानै होनांगोन। जाहाथे बेवहाय खालामोबा जोङो गुगोलनि बेयाव मोननाय इमेजफोरखौ जोङो डाउनलड खालामनानै जों इडिट खालामनो हागोन। नोंथांनि इउटुबनि थाम्बनेइलाव होनो हागोन, जोङो फेसबुकाव हगारनो हागोन, गुबुनाव जोंनि वेबसाइटफोराव जों हगारनो हागोन। नाथाय जुदि कपिराइट गोनांखौ हगारफ्रांबा जोंनाव स्ट्राइकआ फैखागोन खि मालाबा फैखागोन। अब्ला जोङो बेखौ क्लिक खालामनानै खनसे होनायनि लोगो लोगो जोंनियाव माखासे दहायनि बायदि सेम इमेजफोरानो जोंनाव जाखांफैगोन। नाथाय जिफोराव मोनसेबो कपिराइट थानाय नङा। दा नोंथांमोनहा बेखौ जायखिजाया बबेबा मोनसेखौ क्लिक खालामनानै जों बेखौ डाउनलड खालामना लानो हानाय जागोन। अब्ला बेयाव फैदो, फैनाय लोगो लोगो नोंथांमोनहा बेहाय नुबाय। ओमफ्राय बाहाय खाथियाव लिरनाय दङ इमेज मे बि साबजेक्ट टु कपिराइट। बे नाथाय बेयाव कपिराइट थानाय नंला। नोंथांमोनहा बिनि थाखाय खेबसे नैबाव भिजिट दङ, भिजिटआव हाबनानै नोंथांमोनहा बे भिजिटआव नायलांबाबो नुनो मोनगोन। दान्दिसे उनाव फैगोन। दा बाहाय नोंथाङा जे इमेजखौ लानो नागिरदों बे इमेजनि सोमोन्दै माखासे राइट्सनि सायाव बाहाय लिरनाय थायो। नोंथांमोना बेखौ फरायनानै नायब्लानो नुनो मोनगोन। बाहाय डिसक्रिपसन इउज्ड वाइट पेपार, बेहाय मानि थाखाय बाहायनाय जादों, मा दं बाहाय नोंथांमोना बेखौ गासैखौबो बाहाय नायनानै लानो हानाय जागोन। बेनिफ्राय
नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामनानै लाब्लानो जाबाय। डाउनलड खालामनायनि अपसना जेबो नङा, नोंथांमोना डाउनलड खालामनो रोंखागौ। थुहाबनानैबो मालाबा बिदि थुहाबनानै नै बाहाय सेभ इमेज दङ, बाहाय सेभ इमेज होनाय लोगो लोगो डाउनलड जागोन। बेनिफ्राय नोंथांमोना फारियै बेखौ इडिट खालामनानै बा इडिट खालामालासेनो नोंथांमोना जायखिजाया नोंथांनि वेबसाइटफोराव रिइउस खालामनानै आपल'ड खालामनानै होनो हानाय जागोन। अब्ला लोगोफोर, नोंथांमोनहा मिथिनो हाबाय जानांगौ दि दिनैहाय माबा मोनसे गोदान, बेनि थाखाय नोंथांमोनहा भिडिअनि सायाव मोजां मोनदोंबा लाइक आरो मोजां मोनाखैबा डिसलाइक जेबो नङा। अब्ला चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना ला, जाहाथे बेफोरबायदि गोदान गोदान इनफरमेसन नोंथाङा मोनबाय थानो हायो। दिनैनि थाखाय गोजोन्थों, एसेनोसै, गुड बाय।